জন হলো মানে আজি আমি চালোঁ আজি 16 বছৰ হৈ গ'ল 17 বছৰ হৈ গ'ল BPFত থাকি আজি একো অনুদান কৰিব পৰা নাই আমি ৰাস্তা এটা ভাল আছে ন এটা বৰিং ভাল আছে ন এটা কিবা এটা ভাল আছে একোই কৰিব পৰা নাই BPFলে এতিয়া মই চালোঁ যে BPFলে এতিয়া ভাল পৰিৱৰ্তন আনি আছে চাইছোঁ ভাল হৈছে অৱস্থা মানে ঘৰ বা ৰাস্তা ঘাট বৰিং চৰিং ভাল কৰি আছে সেইকাৰণে আমি BPFৰ পৰা মই BPFৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেক্ৰেটাৰী হৈ আজি মই ওলাই আহিলোঁ BPFলৈ জইন হ'লোঁ কাৰণ পৰিৱৰ্তন BPFৰ ভাল দেখা পাইছোঁ মই সেইকাৰণে মই ডাইৰেক্ট ওলাই আহিলোঁ তেওঁলোকেও আহি যাব এতিয়া মই এটা আমাৰ গাঁৱৰ এটা মই লিডাৰ হয় আচাৰৰ লিডাৰ হয় আৰু এই BPFৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেক্ৰেটাৰী হয় তেওঁলোকে আহি যাব এতিয়া মই আমি যেহেতু আমাৰ যিখিনি আমাৰ সমাজ আছিল সবে আমি জইন হ'লোঁ জইন হোৱাৰ উদ্দেশ্য আছিল আমি যেহেতু BPFত থাকি আমাৰ যিগিলা সমাজৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰিব আমি নোৱাৰিলোঁ इसलिए हम लोग BPF को छोड़ के हम लोग UPPL में आप ज्वाइनिंग दिया है UPPL में क्या देखा आप लोग परिवर्तन देखा परिवर्तन तो देख के तो हम लोग घुसा है अभी परिवर्तन देख के घुसा है जब पीछे तरफ भी देखेगा बोल के आज कितना लोग आप लोग ज्वाइन किया है टोटल हम लोग का बजट है बहुत आदमी लेकिन घर में भी काम कुछ रहता है ना इसलिए सब आदमी नहीं आया है तो मोटा मोटी करीब 100 से ऊपर होगा वो तो जो अभी सरकार चलाता है वो चलाएगा इसलिए हम लोग भरोसा करके हम लोग ज्वाइन किया है दिनै शान्तिपुर आरो बरला बे मोननै प्राइमारि कमिटिनि आन्दाराव सा 58 UPPLआव योगदान खालामदों बिथांमोना आगोलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दंमोन दिनै बिथांमोना गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ गारनानै UPPLखौ मोजां मोननानै बेयाव योगदान खालामफैबाय ओरैनो मानसिफोरनि जिथु गोसो जिथु साननाय बे अरायबो गोदानखौ लुगैयो मोजांखौ लुगैयो रावबो जायगा दाबसे थाबाय थानायखौ लुगैया एखे अबस्थायाव थाबाय थानायखौ लुगैया बिथांमोना थांनाय हयथ' सोरबा 17 बोसोर सोरबा 20-25 बोसोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दंमोन आरो बे थानायाव नुबाय जे राजखान्थि हान्जा दं बे राजखान्थि हान्जाफ्रा नीति आरो आदर्श गैयामोन रायजो राजाफोरनि जौगानो थाखाय खामानि मावनो हायाखैमोन फेलें जादोंमोन आरो बे समाव बिकल्प जेबो मोनैखाय बेयावनो थाबाय थानो गोनां जादोंमोन खिन्थु दिनै UPPLआ थांनाय बोसोरनैनि सिगां सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना बिकल्प नुहुरबाय आरो लोगोसे UPPLआ मोनसे नीति आरो आदर्श गोनां बिदि राजखान्थि हान्जा बे ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठीफोरखौ लोगोसे खौसे लानानै खामानि मावनो थाखाय ओंखारबोनाय बे राजखान्थि हान्जा आरो थांनाय बोसोरनैयाव दुलाराय BTR ओनसोलाव बे राजखान्थि हान्जाया मोनसे गोजोन थासारि मोनसे गोरोबलायनाय थासारि लाबोनो हादों आरो बेफोरबायदि गासै परिवर्तनखौ नुनानैनो हयथ' दिनै जायफ्रा जोंनि राजखान्थि हान्जायाव योगदान खालामबाय बिथांमोना बे गासैखौबो नुनानैनो पसन्द खालामनानै गाव गोदो गाननाय जोमनाय जिथु गोजाममोन बेखौ गारनानै खुना गारनानै दिनै गोदानखौ गानफैबाय आरो बिथांमोनखौ आं बरायदों जों आसा खालामदों बिथांमोना UPPLआव खामानि मावनो फैनानै गोजोननाय मोनगोन आरो जों बरायदों बिथांमोनखौ आरो बिथांमोननि जिफोर आंखाल दं जिफोर जेंना दं गाव गावनि ओनसोलाव बेफोरखौ UPPLनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा सुफुंनो नाजागोन आरो नाजालांबाय थागोन सा 57 योगदान खालामबाय आरो गुबुन गुबुन जनगोष्ठी बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों जों बेनिखायनो गोजोननाय मोनदों जे बिथांमोना एसेबां नेशनेल पार्टिफोरनिफ्रायबो फैदों साफा सानैया नेशनेल पार्टिखौ गारना फैनाया मामुलि डिसिसन लानो गोनां जाया आरो थारमाने नेशनेल पार्टिनिफ्रायबो साबसिन जों UPPLआ खामानि मावनो हादों बेनिखायनो बिथांमोना बे पार्टिखौ मोजां मोनना फैदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जों आसा खालामदों दुलाराय BTR ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो UPPLखौ बजबना लागोन आरो बे बिभिन्न राजनितिक दलखौ गारना फैनानै UPPLआव योगदान खालामगोन बेयो एक्चुअलि निर्भर खालामगोन जोंनि मावनाय सायाव जों थांनाय बोसोरनि जों जिखिनि खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि थाखाय नाजावथाव गनायथाव आरो गोजोनथाव जादों आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन
राजखान्थि हान्जायाव थानाय सुबुंफ्रा इउपिपिएलआव फैनो थाखाय आथिं फोलावगासिनो दं दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि जगदान खालामनो ओंखारगासिनो जों टाइम होनो हाथ'वाखै आरो जों दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय बे भैरबकुन्द समस्तियाव गाबोन समफोर बिदिनो जों दाबफा दाबफा जायगायाव गोदान गोदान रायजो राजाफोरखौ इउपिपिएलआव जगदान खालामहोबाय थागोन दा हाग्रामा सरकार दासिमबो बुजिनो हायाखै जे दानि समाजा दानि सुबुंफ्रा गोजौ थाखोआव जे थांनो हाबाय गोजौ सिन्था जे खालामनो हायाखै हयथ' बिथाङा बेखौ दासिम बुजायाखै बिथाङा गावनि समाव जिबायदि स्टेजाव दं बेयावनो दं होनना सानबाय थादों बेनिखायनो बिथांनि जि सिमां बे सिमाङा माब्लाबाबो मोगथां जाया खारन बिथाङा करापसननि बाथ्रासो सानो आन्डार डेभेलपनि बाथ्रासो सानो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनानै खामानि मावनायनि बाथ्राखौ बिथाङा कुनुदिन साना आरो दिनैनो मोनसे प्रमान नुदों दिनै गासैबो राजनैतिक दलफ्रानो इलेक्सन कमिटिखौ लोगो हमहैदों बेखै आसामाव जे डिलिमिटेसन जागोन समस्तिफोरखौ गोदान निर्धारन खालामनाय जागोन बेखौ रिपर्ट लानो थाखाय बिभिन्न राजनितिक हान्जानि कमेन्ट लानो थाखाय दिनै दिल्लीयाव मोनसे टिम दंफैयो इलेक्सन कमिसनाव हरनाय आरो बेवहाय जों नुदों जे इउपिपिएलआ खालि बर'फोरनि थाखाय बर'फोरल'सो दंमोन रावबो गुबुनारि थान्दै गैयामोन खिन्थु बाखि गुबुन माबाया बिपिएफआ सरि बिपिएफनि थान्दै हिसाबै बे गासैबो बर' सोद्रोमाफोरल'सो गुबुन रावबो जाति गैयामोन खिन्थु इउपिपिएलआव दिनै गरखा दंमोन सान्थाल आदिबासिनि सोद्रोमा दं बाङालिनि सोद्रोमा दं असमियानि सोद्रोमा दं आरो बेनो प्रमान होयो जे इउपिपिएलआ गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै लोगोसे खामानि मावदों गासै जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे सुस्थ' समाज दानो थाखाय खामानि मावदों खिन्थु बिपिएफआ अकल बर'नि खोथाल' सिन्था खालामो बेनो दिनै प्रमान